गिबियाव खुलुमबाय लोगोफोर जों दानो बे समाव ना लायनो थांगासिलायनाय दिनैहाय माने ओरैहाय एसे ना लायनायजों लोगोसे जों माखासे बे जोंनि दुब्लिनि नुथायफोरखौबो नोंथांमोना एसे एक्सप्लर खालामना देखायबाय नोंथांमोना नायलांनाय जाबाय आरो बेजों लोगोसे ओरै साहानि मानसिफ्रा खिथाहरदों माने मोनसे हाग्रायावहाय ओरै जों ना लायनो थांनायाव माखासे मैदेरफोर दं होनना बेखौबो आं नोंथांमोना देखायनो नायलांनो फाइनालि लोगोफोर आं मैदेरखौबो नोंथांमोना देखायबायनि नोंथांमोना नायनो हागोन माने जों बे दैखौनो थेगोन ओजों साहा ओरै नोंथांमोननो माखासे मैदेरखौ देखायनाय जाबाय बेवहाय जों लोगो मोनबाय माने बेला जों दै थेहैगोननि एसे सिनावहा बेयावनो जागासिनो दं आरोखि नोंथांमोनाबो नायनो हागोन नायदों गासैबो माथाम दङ मासेया ओरै हाबलांबाय आं नोंथांमोना देखायखादों थ' बिदिब्ला जों दिनैहाय नायलांदो लोगोफोर जों स' फाइनालि लोगोफोर जों दिनैहाय लोगो मोनफैबाय माने जों ना थेफैबाय भिडिअआ एसे गोलावद्राय जागोन हिसाबै आं दिनैहाय एसेल' बाक्स' नोंथांमोननो देखायनाय जासिगोन ओरै फुल जागायजेननायनिफ्राय थेनायखौ आं नोंथांमोननो खिथायाखिसै दा ओरैहाय दै एसे रानजेननायनिफ्रायल' आं नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरो दा बिदिब्ला नोंथांमोनाबो मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायफालांबानो जाबाय ना बिराद दङ नोंथांमोनाबो ना थेग्राखाय नोंथांमोनाबो मिथिखागौ माने दैलामाव बिराद ना थायो हिसाबैहाय जों दिनैहाय ना जानो लुबैनायखाय माने जों दिनैहाय दैलामाराव ना थांफैनाय जादों आरोखि दा नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरो माने जों नाखौ बेसेबां मोननो मोना आं गोलाव बेबायदिनो नोंथांमोनहा बुंनानैहाय आं फोरमायबाय थाला नोंथांमोनानो नायलांब्लानो जाबाय माने जों नाखौ बेसेबां मोनगोन मोना बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो मिथिगोन जों नाया बेसेबां मोनमारदों मोनमाराखै ना थेनायाबो मोनालायबाय लोगोफोर नायहरदों हनै सानना हाबनोसै माने खोमसि जाबाय अब्लाबो जोङो नाखौ थेगासिनो दं आरोखि नायाबो ओरैबायदि मोनगासिनो दङ बेनिखायनो जों नागारनो बादों आरोखि मोनालाबो बे नाखौ हमनानै लांजोबथारखागोन आरो ना साग्रा थेंगाव नोंथांमोननो देखायफैनाय जाबाय बेसेबां मोनखो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय नैबेयाव नायनो बे गोजौनिखौबो ओरै खालामहरनांगौ हमजाले हमाया हमजाले नङा ayo gitu sih nama nih akhirnya mulai gigi-gigiku nih menalah Naga nang gayu gini. Baik. Mister Unil Bosumutari ya. Pinjawa sani lu naik mau pinjar kak. Oh, sudah nih. Ada channel nih. Ya, ada channel juga banyak. Ayo. Kena ada kita yang nang kami. Oh, di mana? Nak kita mana? Ini juga ada. Kau berapa dong? Kau juga dong. Bonggar.